स' नैबे जाहैबाय जों लागोनि दुब्लिबारि फोथार। बेयावनो जों लागोनि मानसिफ्रा गोग्गोम मोजां माइ गायो, ज' ज' बयबो गायलायो फुलायो। नोंथांमोना बे जाहैबाय जों लागोनि दुब्लि फोथार, नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नैबे आं दा थाबायबाय थानाय लामानि बेयाव मोनसे हाब्रां दङ, मोनसे गोजौनो। बे गोजौ हाब्रांखौनो जावख्लायनाय जोंहा मोनसे स्किम फैदों एनजिएन रेगानिफ्राय। बेखौनो जावख्लायगोन, थारमाने बेयाव फट' खेबगोन नालाय मानसिफ्रा। दा 2था 2:30 जाबा फैजोबगोन ज' ज'। बेखायनो आं फैग्रोनानै थानाय जानोसै, जिरायनानै थाबाय थागोन। आं नोंथांमोननो हाब्रांखौ देखायगोन, हाब्राङा माबायदि सिस्टेमजों लांना। बेखौ गाखोब्लानो बावखुंग्रि हाजोखौ गाखोनाय बायदि मोनखायो आरो खुनु बावखुंग्रि हाजो गाखोनांगौनि गोनांथि गैया। जों लागोआव फैयोब्ला जाय जाय बिथांमोना सिख्लाफ्राबो जों लागोआव फैयोबा बावखुंग्रि हाजो गाखोनांगौनि गोनांथि गैया। बेखौ गाखोब्लानो आदैबो रागोन, आदैबो गोरा जागोन, आदै मद'बो जागोन, एकदमबारे मानसिया एसे गोरा जाखागोन आरोखि। सोरबा मेंग्रु माबा मेंलाबायग्रा दङब्ला, सोरबा जुदि दोलो दोला ओरैनो मानसि बुहे बुहा दंलाबायोब्ला जों लागोनो बे हाब्रांखौ खननैसोल' थांलाय फैलाय गाखोबानो बे गैखाला आरोखि, लरख' थरख' जाखागोन। आरो बे सानथामसो गाखोलाय ओंखारलाय ओंखारा खालामबानो बिनि मोदोमा सेमाबा उफाय गैया। दा नै नोंथांमोना नायबानो जाबाय, आं देखायगासिनो दं हाब्रांखौ। बे बेसे गोजौ हाब्रां बियो। नै बिनिफ्रायनो नै जागायजेननाया, नै बेनिफ्रायनो हाब्रां बियो। बेनिफ्राय बेसेबांबा गोलाव बैखौ नुहुरबाय, बै गोजौआ। बेनिफ्राय आरो दंबावो जौसिन। बे जाबाय बावखुंग्रि हाजोनिफ्रायबो जौसिन। बेखौ गाखोयोबानो जों बावखुंग्रि हाजोआव गाखोनांगौनि खुनु गोनांथि गैया। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय इन्टारेस्ट मोनोब्ला। आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला कमेन्ट खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दै लोगोफोर। मानोना आंबो इउटुबार जानो गोसो नालाय, एसे इउटुबनि भिडिअ बानायलाबायो। बिदिनो बायदिसिना मानसिफोरनि गावखौ गानखौबो खावनानै हगारलाबायनाय जायो, रिल्सफोरखौ हगारलाबायनाय जायो। थेवबो गाज्रि दामोन आरोखि। जाय जाय बिथांमोननि रिल्सखौ आं हगारो, आं बे रिल्सखौ लायो, इन्सटाग्रामनिफ्राय लायो आरो जायखौ जेखौ मोजां मोनो आं बेखौ डाउनलड खालामनानै आंनि चेनेलाव आपल'ड होयो। बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि दामोन। जाय जाय बिथांमोना गाज्रि मोनदों बिसोर बिथांमोनहा। दा जोंहा फट' खेबनो थाखाय आं नैबाव फैनानै थाखानाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा फट' खेबग्राफ्रा सोर सोर माबायदि फैगोन। दा आंखौ सासे बिदा जानायाबो गोजौनिफ्राय राव हरदों आरोखि, बेबो फट' खेबग्रो। नै बे जाहैबाय आब'। जोंहा बाव फट' खेबनो फैगोन दा मानसिफ्रा गासिबो।